Okay, इनके बाहाय तों बाहाय तिनी चिंग हाय ना हाय सलाय बुनाय सिनाल जिगमा बिहिया जिगमा बाय ओ बिहिया वाक बोलोंगनी हमजक लाई गाब लाई ब्रक बुथार लाई मानी कॉक रक नती है हनके आबोनो जो तनी बिखावनो काचा वान जुगमु ओ वाक बोलोंग से ओ जितनो बुई हिनै बुथार मानो बट ओ सिनाल जिगमा निले बुसाय से बके बाहाय के ओ वाक बोलोंग नो लगिरि रा काइनो आं आगि रको बुइनि सामा खोना मानी हावासनि चक्कर कलाइखे बरक मुनि सिरक जे सापानो खायमानो हिनै बट बुथारि माना हिनैले आं वानसुकि मान्यता बिया बातिनि साइमानखा आबुनि बागै अ दुनियानि नम्बर 1 सिनाल जिगमानो हामबाया फरना मुचुंगु चिंगनो कताल गियान रिमा बागै आबोनो अमाहाय बरि रकनो आनि दुसमान रखन तामानथुन आन दुसमान ताबक देबग्रु होप खायो उमा देबि तमाहाय रकंगलाक तंगिनके ओरिता पोसु रकनि स्लेपन से हामलिया ऑफ कोर्स नॉर्मल बर रकनि बखरक बिसिंगो हिनके ब्रेन तंगो तेई बाक्सिन बा ब्रेन नि जगाव गुबर तंगो बिया बाबिनि बखरक बिसिंगो हिनके ब्रेन नि जगाव टापा टप मांगसे कोप्लुं हिनके आं पार्ट 2 भिडियोस लामनि रिजन नंखा सिकांनि भिडियो आं बनासो कामके कुटुगि मानलिया जलमा बागै आ भिडियो काहाम के कक अंखलिया नि आबुनि बागै नते कायसा पार्ट मासलाम कोटा हिनके फायदि अ कक न लेफ्ट साइड तो नय राइट साइड थांगै ओरिता न हाय न हाय पालके कुटुगलाय बुनाय खोनामानि असिनाल जिगमा रिता दे ब्रमातो बसाइनि बिसासनो इउज खायै बसाइनो दिन कलकमा रमै थकी मांसे फाइपो जे अवाक ब्लंग मुखां बिशाल आसुदानो बिनि बुफायं हिनि सावै आबो हाइकिना नगो फाइ बुफायं हिनि सावै अ रिता सिनाल जिगमानो टापा खाइ गलांगो आमो बो अजितनि दगनो अजितनि खातनो अ इहे आखा टकाजाक फ्रो बुरिजि तुखना आबुनि बागिनो गिल्टी फिल इnya नाताबो आनि खात आनि इच्छा हिनै खोनादे नंनि आमा हाय बिहिया रेकर्ड दगनि बागै ताबुक बयसिनिया नु गेरकनो जों बिबि बुफायं हिनि सापानो से फाटसा बय बिसेस खायमांलाखा इको अवाक ब्लंसं हाय टाइपनि लुपचा रकनि बागिनो बेहेन चोरथिनि गाली रक अंखरना तामनिन के बुजिबाय खोनाब्ले बिबि हिनि सावै बिसिं के इंगि तंगो बादुर मासनि दगी हनके आमति रकनो बेहेन चुद नमा हिनजनाय ब्ले ओ बिहिया वाक ब्लंग बुनि बिग बाय गाबलाय मासिं गाबलायै बसाइनो से बुथार रिवि पाइसिवो पूरा 100% लुपचा प्लस क्रिमिनल माइंटा हनके ताबो के मानचा खोनाब्ला हिनो बिसि हावास बारि जाकमानि फल बरि नुखेनो टापा खायना मुसुं जाकमानि फल साक न जनि सिनसि स्लाइपानो कोरा सेक्स गोनां हिनि वानसुकमानि फल ताबुगले पूरा खम केना मानचा काव मुसुक बचिलै वाक ब्लंग मोखां बुमो हायजानि सबजि रंसाय बासु लुपचिं माइखेनो बरकबा इहे द लुपचांगि तंलादिता सुस्तके तांगिले आबो बरक मा बोथार बाहिनो दमानिखा न रक साका बाकां तंलाय मा जुराओ बसाय अजित बाय मानजागिरिखा हनके फाट नगया करै खारलाय थांलाय माय दिबा निजिनि अ कसक इमेज न बानचिरनानि चक्र बरक बुथारै ताबो केतेबो अ कसक इमेज यं गेले खेखलाय खोनाब्ला हिनो हनके अ वाक ब्लंग आमति हिनिनो पुलिस बिसंजाक मानिफो माने हामजक लाइखेन रक तांगि खालाय थांमानलाया हिनै नर हामजक लाइखे खारि रक थांमाया दा हनि खरकसा नायमा थांबदलाव सिंजां मासे बिशाल देब्रमा हाइरकनि साफो पियार कारना तो दारना किया नै माने हामजाका बरक बुथार नां माककटा बरक बुथार पाइसि आमो हाइके डायलॉग रेवि तंगि यनो खदा आमो बो पुलिस रकनो ताबुक टंसिदि सारा जीवन बुइबाय इज्जत दिजिया खायै बुइबाय लुपचा क्रिमिनल हिनजागै बुइबाय बुसाइनो बुथारनि सिनाल जिगमा हिनजागै हनके ताबुक जेलो तो टेब्रुन रक मा मालाय लाइसनायबा हनके आसक लुपचा लुपचि रक बाहाके मालाय यावै सेक्स खेलायवै तंनाय बरक बुथारै पुलिस बेमानजाक मानो कारै आमनो तै वानसुकु सेबंनि बखरको ताबुक बिसि टेंशन चलवै तंना ताबुकले याक बाइसे काममा चलद्रिसनाय हिनै नंनिला बुस्तुरि रक बकरानो हायले पुलिस मीडिया यूट्यूबर्स ते पब्लिक रक सिदे से नंनि अल्ला बुस्तुरि वो इनवॉल्व मांगसिवो पूरा त्रिप्रानो क्लियरिवि दिखान के बा कोरा हिनै नमान चुकसिनाय ब्ले हनके ताबुक आं जेवान चुकिनाय मानि ओसिनाल जिगमा लेंगु हिनि एक्टिंग खाय तंफ्रो जे बन रमैति सावै सेरो आसुग्रिवै बिनि बखरको टैलिवि तंनाय बरक अ कबि कगनो खनावै बसके साकसांनो नासले कना आबो साना हामलियाना जदि बिनि थनि टाइम मेसिन नक तंका हिनके टाइम रिवर्स कै आसिनो बटिसे थांगै पूरा बखरक फात्रिवि बुखामो सिनाल जिगमानो सिनाल वाइजामा सिं वाइजावै बसाइनो बोथारनायनो दा आं बखरको दैमा लुखा हिनै हनके ओ सिनाल जिगमानि सिनाल लेभेल कोरा आं मा हायनो बिनि एक्टिंग लेभेल रकनोबो न रक नुकबाय खोनाब्ले बसि कोरा आफ्रो साकसांनो बपरा बखा बिसिं वानसुगै त्रिपुरानि पूरा जतनस्लाय एक्ट्रेस कतर हायमा दंजाखना आमो कम दा आफ्रो कापना मुसिंया तै काबै मा टंखनाबो बाटपार ब्रै एल नि बगे मांसे वानसुगै तंगो निजिनि फेमिलि न बमो हाइके काहाम खलाय तलांमान न आबोनके वानसुगिया नायला ताबुक निनि बिसास जकसं बुमा बुफाकरै बाइके तंनाय हिनो नों तो वानसुगिया बनो निजिनि फ्यूचर न सेस खायमुं खाया बसानि फ्यूचर न सिरे डार्क स्लामसिसिवोब्ले हनके पब्लिक रक ताबुक अबरिनो ब्लैक न जले लाइजाक बेलाइके न नासले लाइजाक
Aboni bagino khumulung PSO palpalke thangai kuthum laijak adino bunarok de chance mano hinai face to face sinal hini kutungnarok de chance mano hinai tei baksake ba sawo buno phasi marinai rok hinai tei bo kwbangma je khugo phaimase sawai kutuk bai siu bono asik kutuk jagamung kutuk jagai jail bisingo thangpui warjagai thuai bo pura sara jibon imang hamyamang manuk sinai amo tabo komda jelo sogoi a jail ni oino criminal log bai nungtangi jelo ma phaikasa hinai reason sungjakhe mukhang biya kariwai fake emotion funogoi satirnobe boi bai tapatap khamaising khai bwsai manjagai jeng tapatap partner bai knai miliwai bwsai no Bwthar jelo ma phayo hinai ang je bujimani Tripura ni jelo nunghai osot kam khai jelo soginai le masapan tonglak hanke ang to last to orita lopchino tuyei kaisa word no mangse repeat ke tongna mujung siwo